खुलुमबाय आंनि मुङा बेसरि बर' आंनि बे बेसरि बर' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। दा आङो दिनै मोननै प्रडाक्ट आनबक्सिं खालामनो नागिरदों। बेखौनो आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांनोसै। नोंथांमोनहा दानालासे जोबजासिम नायलांबानो जाबाय फारि फारि। बेनि मुङानो जाबाय नाभा सेल्फि स्टिक ट्राइपड आरो बेनि प्राइसआहाय 321। मोनसेनि मुङा जाहैबाय मार्क डुएल वायरलेस माइक्र'फन आरो बेनि प्राइसआ जाहैबाय 1057। दा आङो नाभा सेल्फि स्टिक ट्राइपडखौ आङो नै आनबक्सिं खालामसै। नै आं हाखावना नायग्रोनोसै बेखौ। दानिया नायलांदो नै लोगोफोर प्रडाक्टआ माबायदि। दा आं नोंसोरनो फारि फारि देखायलांसै, नायलांबानो जाबाय। नै ओरैबो फिटिं जायो, जेरैबो एडजास्ट खालामजायो। दा आङो नै मबाइलखौ सोनानै देखायसै। दा नै मबाइलखौ सोना लाबाय आङो नै लोगोफोर। दानिया नैबेबो एडजास्ट खालामजायो, जाहाथे नोङो माबानोबा ओरैहाय लांनोबा ओरैहाय बेखौ लुज खालामना लाबानो जाबाय। ओमफ्राय जेब्लानाखि नोङो टाइट खालामनो गोसो टाइट जाबाय। दा बेखौ ओरै फोलावनोबो हायो। नैबे जाहैबाय वायरलेस बटन, बेखौ थुनाय लोगो लोगो अन जायो। बेखौ थुनाय लोगो लोगो रेकर्डिंआ अन जागोन। बेखौ थुनाय लोगो लोगो आरो रेकर्डिंआ अफ जागोन आरो। लोगोफोर नै बेनो ट्राइपडबो, बेखौनो नै बेखौ फज'नानैबो दोननो हायो। नै नायनो हागोन। लोगोफोर बेखौ थुनाय लोगो लोगो नै फट'आ क्लिक जागोन। फट'आ नायदो नै नोंथांमोनहा माबायदि नुदों। दानिया आङो भिडिअखौ माबायदि रेकर्डिं खालामो बेखौ देखायनोसै। दानिया नायदो लोगोफोर। दानिया नायदो नै लोगोफोर, आं भिडिअखौ रेकर्डिं खालामसै। गुबुन थुनाय लोगो लोगो जागोन। नै आं गायनायखौ सुनोसै। आं नै बे माखासे प्रडाक्टखौ देखायफुबाय थानाय समावनो नै बारहुंखा बारबाय। बार बारना होबाय, जेरैबो माने आजां गाजां बार। दा आं नेक्स्ट प्रडाक्टखौ देखायनोसै। नैबे मोनसेया जाहैबाय मार्क डुएल वायरलेस माइक्र'फन। बियो बेखौ आं दाना हाखावनानै दिन्थिनोसै। आं सिगाङावनो खोन्थाखाबायमोन बेनि प्राइसखौ 1057। बे प्रडाक्टखौ बाहायनो बिराद गोरलै, नोंसिनो खोन्थालांबाय थानोसै। नैबे जाहैबाय माइक्र'फन मोननैया। नैबे जाहैबाय USB, नैबे जाहैबाय वायरलेस कानेक्टर। बेखौ आइफन बा बेखौ मबाइलाव सोना होनांगौ। जुदि लेपटप एबा पिसिजों रेकर्डिं खालामनोबा नैबेसोर मोननैजों बेखौ बेजों जয়েन खालामनानै लेपटप एबा पिसिजों कानेक्सन खालामनो हागोन। एबा लेपटपाव थ्रोब सोनानै होबानो जाबाय आरो। खनसे बेखौ चार्ज होनायनि उनाव 2 घन्टासिम बाहायनो हायो। मोननैबो प्रडाक्टनि रेटिंआ 4.5 स्टार। दा आं सेम्पोलखौ देखायनोसै। हाय लोगोफोर, बे जाहैबाय माइक्र'फन कानेक्ट खालामालासिनो। हाय लोगोफोर, बे जाहैबाय माइक्र'फन कानेक्ट खालामनानै। दा माबायदि खोनादों नोंसोरनो हमनो हाबाय। आङो फ्लिपकार्टनिफ्राय बायदों।
खम बेसेनावनो जुदि सोरबाफोर मोजां मोनदोंब्ला बायनानै लानो हागोन। लोगोफोर भिडिअखौ आं बावनो फोजोबनाय जानोसै आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लाइक आरो शेयार कमेन्ट आरो बेल बाटनखौ थुनानै हो जाहाथे आं नोंथांमोननि अननायाव गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। खुलुमबाय।